लोगोफोर नै सोरगोफुरि फैदोंमोन बेरायनो मासावनो खेनसे फैनाय जायो बाला लोगोफोर बेयाव जोंना एसे माबा शुटिं खालामो हाजो गुदियाव शुटिं खालामबाय जायो आरोना ओरैनो जानला मोनला बेनो सासे बिसिबा गोजौआव गाखोहैनानै दं हाजो गिसिखानायफ्रानो माथो नायदाव नांलायोलै हाजो गाखोदों माथो गोथौ दंलायो इयाव गाखोलाय दैखौ स्रा गाखोदो Chale logoforio itu virus tingkat kayak Indonesia bat mati tuh mentilai pak sang bapak betul patah menaslah kami berdua. Lu nama mulai